खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 डिसेम्बर 2023 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव दिनै जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबर नांनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लामा सामायाव हान्थियोब्ला दिनै सांग्रां जानांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन अब्लाबो नाथाय गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ साननाय फैगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबुफोरा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांफिननोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोबां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोबां जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव दिनै बोलोबो बांनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सिगांनि सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन।
रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।